खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आलफा उदांखौ डिजिपि जिपि सिंनि हुमखि, चिराङाव गोमालांनो लानाय जोलैनि लाजिगुसु मोख्रा बोखांदों, धुबुरीनि बुरलुंबुथुर दैमायाव बारजुमना सासे गोमाना दं, नागिरनाया सोलिगासिनो। आरोबाव गं 161 सोरखारि फरायसालिया बन्द जागोन। मानासाव कलकातानि जिनाहारि बुथारनायखौ लानानै आदिबासि फरायसा आफादा सोमावसारदों। 8 लाख नकल रांजों लोगोसे 3 सुबुंफोरा ग्रेप्तार। गारि गेरेजनिफ्राय सासे सुबुंनि गोथै स' बोखांनो मोन्दों। गुवाहाटीआव दैबाना जाफ्लेबाय थानायनि जाहोनाव खुंथाया लामानि हाखर हालाखौ फोसाबदों। 4 बांलादेशी सुबुंफोरखौ आंगो हादराव दैथायहरफिनदों आसाम पुलिसआ। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। उदखारि आफाद आलफा उदांखौ हुमखि होदों आसामनि डिजिपि जिपि सिंआ। 15 आगस्टआव हादरनि उदां सानखालि रायजोनि गुबुन गुबुन 25 जायगायाव बमा लागायनानै रायजोनाङै बयखौबो फिन गिखांहोनायनि उदखारि आफाद आलफा उदांखौ डिजिपि जिपि सिंआ हुमखि होदों आरो आसामखौ खहा खालामग्रा गोहोनि हेंथायै आसाम पुलिसआ गोख्रों राहा लागोन होननानै बुंदों। बेजों लोगोसे सोरनिबा थुनज्लायनायाव आरो थुलुंगा होनायाव गाज्रि हाबा मावनाङा होननानै लाइमोनफोरखौ डिजिपि जिपि सिंआ खावलायदों आरो गाज्रि हाबा मावोब्ला साजा मोननांगोन होननानैबो बुंदों। बबेखानि नों आसामनि बाहेरायाव थायोब्ला आथिखालनि आसामनि जौगाथायखौ मा नोजोरै नायगोन होननानैबो डिजिपिआ आलफा उदांनि दायनिगिरिखौ सोंथि सोंदों। बबेखानि नों आसामनि बाहेरायाव थायोब्ला आथिखालनि आसामनि जौगाथायखौ मा नोजोरै नायगोन होननानैबो डिजिपिआ आलफा उदांनि दैदेनगिरिखौ सोंथि सोंदों। आलफा उदाङा गुबुन गुबुन जायगायाव बमा लागायनायाव आसाम पुलिसआ राहा गैयै जायाखै, आसाम पुलिसआ होबथानायाव फेलें जायाखै होननानैबो डिजिपिआ दाबि खालामदों। मख'नो गोनांदि आसामखौ फैबाय थानाय 50 बोसोरसिम जौगाथायनि थाखायबो आसाम पुलिसआ कमिटमेन्ट होयो होननानैबो डिजिपि जिपि सिंआ बुंदों। चिरां जिल्लायाव बुहुमनिफ्रायनो गोमालांनो लानाय मोनसे जोलैनि लाजिगुसु मोख्रा बोखांदों। चिरां जिल्लानि भारत भुटान हादरनाङारि सिमनायाव थानाय सान्तिपुरनि सिमला बागान गामिनिफ्राय बोखांनो हादों गोमालांनो लानाय मासे लाजिगुसु मोख्राखौ। गोदानै सोरजिजानाय सिकनाझार जोहोलाव नेशनेल पार्कनिफ्राय ओंखारबोदों लाजिगुसु मोख्राया। मिन्थिनो हानाय बायदिब्ला थांनाय 15 आगस्टआव हादरनि 78थि उदांस्रि सानखालिसो गोदान गनायथि मोननाय सिकनाझार जोहोलाव नेशनेल पार्कनि साखाथि फाखाथि ओनसोलनि सुबुंफोरा समबारखालि हराव गिबि खेबनि थाखाय बे लाजिगुसु मोख्राखौ नुजेनदोंमोन। बेनि उनाव जायगानि सुबुंफोरा गोमालांनो हमनाय जोलैनि लाजिगुसु मोख्राखौ हमनानै सान्तिपुराव थानाय हाग्रा बिफाननो गथायनानै होयो होननानै सुलुङाव फोरमायदों। धुबुरीआव बुरलुंबुथुर दैमायाव सासे सुबुङा गोमानानै दङ। बुरलुंबुथुर दैमायाव बारजुमनायनि उननिफ्रायनो गोमानानै दं सुबुङा। बुरलुंबुथुर दैमायाव गोमानाय सुबुंखौ धुबुरी नोगोरनि 3 नं वार्डनि थागिबि दिनेश चौधुरी 32 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। दिनेश चौधुरीया थांनाय हरनि 1 रिंगासोआव बुरलुंबुथुर दैमानि दैयाव बारजुमदों आरो बै समनिफ्रायनो गोमानानै दं। रिपर्ट बायदिब्ला बिसिजों नांज्लायनायनि उनावनो दिनेश चौधुरीया धुबुरीनि यगमाया गाथोननि साखाथियाव बुरलुंबुथुराव बारजुमदोंमोन। बबेखानि दैमानि रुगुङाव थानाय जायगानि सुबुंफोरा दैयाव बारजुमनायनि सोदोब खोनाना लोगो लोगो न'निफ्राय ओंखारबोना दैयाव ओंखारनानै नागिरदोंमोनब्लाबो फेलें जानाङो आरो उननि समाव बेनि बागै पुलिसनो खौरां हरो। नाथाय दिनै फुङावसो पुलिस आरो SDRF बिफाना जाथायसालियाव थांनानै नागिरहैयो। रिपर्ट बायदिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समहालागै दिनेश चौधुरीनि जेबो खौरां मोननो हायाखै। ओरैहाय नखरनि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला दिनेशआ जेब्लायबो जौनि निसायाव थायोमोन आरो नखराव दुम-दाखाल खालामोमोन। 2 फिसाजोनि बिफा दिनेश चौधुरीया गंसे गेरेजआव रंनि खामानि मावोमोन। सोलोंथाइ खोन्दोआव आसाम सोरखारनि गेदेर थांखि। आरोबाव गं 161 सोरखारि फरायसालिफोरा बन्द जासिगोन। 19 आगस्ट समबारखालि आसामनि सोलोंथाइ बिफाना बे गेदेर बाथ्राखौ फोसावदों।
सोलोंथाइ बिफाना फोसावनाय बादिब्ला रायजोनि गं 161 सोरखारि फरायसालिया समबारखालिनिफ्रायनो बन्द जाबाय। फिन खुलिनाय नंलिया बै फरायसालिफोरा। सोलोंथाइ बिफानजों बन्द खालामजानाय रायजोनि गं 161 सोरखारि फरायसालिफोरनि गेजेराव माखासेया गुदि फरायसालि एबा एलपि आरो माखासे गेजेर फरायसालि एबा एमइ स्कुल। फरायसालियाव नांगौ बादि फरायसाफोर गैयिनि थाखाय आरो गोदान फरायसाफोरा फरायसालियाव मुं थिसनफैयिनि थाखायनो बैफोर सोरखारि फरायसालिखौ बन्द खालामनो थांखि लादों रायजो सोरखारा। बेनि सिगांबो थोजासे फरायसाफोर गैयिनि थाखाय रायजोनि माखासे फरायसालिफोरखौ सोरखारा बन्द खालामनानै होबाय। मख'नो गोनांदि रायजो सोरखारा बन्द खालामनानै होनाय गं 161 फरायसालिफोरनि गेजेराव बड'लेण्ड एबा बिटिआरनि गंसेबो फरायसालि गैया। अब्लाबो बेयो मोजां खौरां नङा, मानोना बिटिआरआवबो बेबायदि माखासे फरायसालिफोर दं जायफोर बन्द जानायनि लामायाव। कलकातानि आरजि मेडिकेल कलेजाव सिख्ला देहा फाहामगिरि मौमिता देबनाथखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सोमावसारनायाव सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बासबारियाव मुलुग दोरोङारि नेरसोन थावनि हायुङारि मानास हाग्रामानि गिबि हाग्रा गेटआव आदिबासि फरायसा आफादनि थिन लाइन गियाथिगाव रातबिल सालाय आफादनि बानजायनायाव समबारनि मोनाबिलियाव गोख्रों सोमावसारनाय जायो। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि गिबि हाबग्रा लांगोनायाव रोजा आदिबासि फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथिफोर रायजोफोरा खौसे जानानै मौमिता देबनाथनि सावगारियाव रायजोआरि मान बावनायजों लोगोसे जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सोमावसारनायाव सोमावसारग्राफोरा आखाइ जोंबाय थानाय ममबाति लानानै गुबुन स्लगानजों दावराव दावसि खालामो। सोमावसारग्रा रायजोफोरा गुबुन स्लगानजों मौमिता देबनाथखौ जिनाहारि खालामनानै बुथारग्राखौ फासि होनांगौनि दाबिजों गोमसारहोदों। सोमावसारनाय जायगायाव आदिबासि फरायसा आफादनि रांखान्थि नेहाथारि रनजित उराङा बिबुंथि लाखिनानै मौमिता देबनाथनि जिनाहारि खालामनानै बुथारग्राफोरा जाहाथे गासैबो खारखोमानो हाया एबा थालाङा बिसोर गासैखौबो फासि होनांगौनि दाबि खालामदों। लोगोसे समाजाव जाहाथे बेनो जोबथा बुथारनाय जिनाहारि जायो, इयुनाव जाहाथे समाजाव माब्लाबाबो बुथारनाय जिनाहारि खालामनाय बायदि मुगैथाव जाथाय जानो हाया, बेनि थाखाय गासैबो हानजाफोरखौ फारफ्रोमथिंनिफ्रायनो सांग्रां जानो खावलायदों। मोनाबिलिनि 7 बाजिनिफ्राय 8 बाजिसिम आदिबासि फरायसा आफादनि बे सोमावसारनाया सोलिदों। आसाम पुलिसनि स्पेसियेल टास्क फर्स एबा एसटिएफआ समबार बेलासि समाव मोनसे गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों गुवाहाटीनि खानापारा ओनसोलाव नोगोद 8,32,500 नकल रां जब्द खालामनो मोननाय जादों। सोर्च संदाननायनि गेजेरजों खौरां मोननायनि उनाव इन्टार-स्टेट बास टार्मिनेल एबा आइएसबिटिनि कनस्ट्राक्सन सोलिगासिनो थानाय जायगानि साखाथियावनो अपारेशनखौ खालामदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे बाथ्राखौबो रोखायै फोरमायना होबावदोंदि नकल रां मोननायनि अनगायैबो बिसोरनिफ्राय गासै नोगोद 1,28,320 रां जब्द खालामनो मोनबावदोंमोन। बे जाथायाव ग्रेप्तार खालामनो मोननाय 3 सुबुंफोरनि गेजेराव सासे आइजोबो दंफायोमोन आरो बिसोरनि सिनायथिखौ साहिल आली 26 बोसोर, अजय विश्वकर्मा 30 बोसोर आरो गुबुन सासेनि सिनायथिखौ सुमि बरा 24 बोसोर होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि बिसोर साथामबो नकल रांफोरखौ दैथायहरनो थाखाय गावसोरनिनो बलेन' गारि AS01 FZ5890 खौ बाहायोमोन, जायनि जाहोनाव गारिजों लोगोसेनो बिसोरनि मबाइल फनखौबो जब्द खालामनाय जायो। दासान्दि बिसोरनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गुवाहाटी 6 माइल ओनसोलाव थानाय गंसे गारि गेरेजनिफ्राय समबारखालि सासे सुबुंनि गोथै स' बोखांनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला 6 माइल ससलनि आमतला ओनसोलाव थानाय रास्तानि गेजेराव सुबुंनि गोथै सह'खौ मोनदोंमोन। थैनाय सुबुंखौ 30 बोसोर बैसोनि अजित बर्मन होननानै सिनायथिदों। बबेखानि थैनाय सुबुङा बे गेरेजावनो खामानि मावखायोमोन आरो थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मोनथिनो मोननाय जायाखै। नाथाय जायगानिनो सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला अजित बर्मनआ ड्राग्स बाहायनायनि थाखायनो बेबादि दुखुनांथाव जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। गेरेजनि बिगोमाया गोथै सह'खौ नुनो मोननाय लोगो-लोगोनो ओनसोलनि पुलिसफोरनो खौरां हरखांनायनि उनाव पुलिसफोरा जाथायसालियाव नुजाथि हैनानै गोथै सह'खौ पस्टमर्टेम खालामनो लाना थांनाय जायो। थाद'नाय गैयाजासे रोजा अखा हागासिनो थानायनि जाहोनाव बानायनाय दैबाना लोमसावनायनि जाहोनाव गुवाहाटी सोहोरनि लामा सामायाव गोबां गिदिर हाखर हाला
जानानै हान्थामेलानि जेंना गोनां सोमजिखांदों। खुंथायनि मावफारियाफोरा अखा आरो दैबानानि गेजेरावबो हाखर हालाफोरखौ फोसाबनो थाखाय देख्रुबनाय फिसा फिसा अन्थाइफोर गारनानै होनानै हान्थामेला खालामनायनि जेंनाखौ सुफुंनानै होनो थाखाय थाम-थुम नाजादों। बबेखानि सोहोरनि गाहाय लामा आरो राजा लामाफोराव दैबाना लोमसावनायनि सिगां समावनो बेफोर हाखर हाला लामाफोरखौ मोजाङै फोसाबनानै होनांगौमोन, नाथाय बे खामानिखौ खुंथाया दिनैसो मावना होनायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो लामानि बेफोर जेंनाफोरखौ फोसाबनो थाखाय गंसे ट्राकआव देख्रुबनाय अन्थाइ लाना गारना होनानै गिदिर गिदिर हाखरफोरखौ फोसाबनाय मोनसे भिडिअ'बो बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। गोबाव समनि उनावसो बेबायदि मावनो आखायाव लानायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव सोंलु सोमजिखांदों। गनायथि गैयालासे भारत हादराव त्रिपुरानि सिमाजों समबार मोनानि समाव हाबखुमा फैनाय 3 सुबुंखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। ग्रेप्तार खालामनाय सुबुंफोरखौ मोहम्मद अबु शाहिद, आसादुल इस्लाम आरो मोहम्मद सरवार होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिसोरखौ फिन बांलादेशआव लोगो लोगोनो दैथायहरफिननाय जायो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों बिसोरनि बागै रोखायै फोरमायनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं गुबुन मोनसे जाथायाव गनायथि गैयालासे भारतआव हाबफैनाय बांलादेशनि सासे आइजो लिपि आख्तारखौ आसाम पुलिसआ धुबरी जिल्लानिफ्राय ग्रेप्तार खालामनो मोननायनि उनाव बांलादेशआव दैथायहरफिननाय जायो। गुबैयै लिपि आख्तारा बांलादेशनि ढाकानि थागिबिमोन आरो बियो 24 घन्टा बास आरो नावजों फैनायनि उनाव 18 आगस्तखालि भारतआव हाबफैदोंमोन। बे जाथायखौबो गिबि मन्थ्रिया टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होदों। बांलादेशनि हादरनिफ्राय बेबायदि गनायथि गैयालासे सिरि सिरि हाबखुमा फैनानै थानो नाजानाय सुबुंफोरखौ नागिरना दिहुननो नाजानायखौ मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रिया बांलादेशनि राजखान्थियारि जेंना जेंसि सोमजिनायनि जाहोनाव गनायथि गैयालासे सरासनस्रा सुबुंजों लोगोसेनो माखासे मावबादिफोराबो हाबफैनो हागौ बेखौ सन्देह खालामना होबथानो थाखाय गोख्रों राहा लानो बिथोन होनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।